हगारांनि आखाया मानो रागा जोंनांगौ नों? नोंखौलाय आंलाय माला रागा जोंदों? रागा जोङाखैबा मिनिनानै खोन्थालाय। बानलु बेदां आं हस्टेलाव थांनांगौ आरो दसतानि उनाव सहैयोब्ला वार्डेना गेट खेवनानै होआ। बेनिखायनो आंनि आखाया हेगार। जेब्लासिम नों आंनो ओंखाम जाहोआ अब्लासिम नों जेरावबो थांनो मोना। मानो होननानै बुङोब्ला आं ओंखाम उखैबाय। नोंहा आखाइ दं आथिं दं हारसिं थांनानै जाहैथां। बेवहाय आंनि आखाइखौ हमबाय थानाङा। नै बरफबो गोलैबाय। दाथ' आं गोजांबावबायसो। नोंहा जेकेट गाननो हाया नामा? आंनाव जेकेटानो गैया। बानलु बेदां नों आंखौ रागा फोजोंबाय थानाङा प्लिज। नों मानो अख्रा जागासिनो देलाय? आं हस्टेलाव थाब मोनहैनांगौ होनदों ना? हस्टेलाव थाङो ना मायो थांबानो जाबाय। आंनो ओंखाम जाहोखांनायनि उनाव। हगार आंनि आखाया। ओंखाम उखैग्रा मानसिया बेफोरबायदि फाल्थु खालामा। आंलाय मा फाल्थु खालामखो जोंलारि? आंथ' नोंखौ ओंखाम जानोसो लिंदों। होमबालाय फैदो आंनि उन उन। ओइ बानलु बेदां नों मानो गसंनानै थाबाय थाखो? मानसियानोथ' ओंखाम उखैमारदों ना माराखै नों? मानो ओंखाम उखैयाखै जानांगौ जाखो? नोंसो आंखौ गारनानै सिगां सिगां थांदों। फै माबार। आंहा दा गेटआ बन्द जाबा जारला जागोन। होमबालाय आंनि रुमावनो थौदो। थाङा आं नोंनि रुमाव। आरो मानो फैयाखै नों? आच्छा थौ। आयौ बालाङा मानो थाथेदों आंनि लामायाव? हो? मा अरखांलायखो? खुगाया सामलायनानै बाथ्रा बुं। आंलाय माथो जेबोखौनो बुङाखै। खोनासं दावसोदेलाय। नों आंनि एगेन्सै पुलिसनाव एफआइआर हैनाया जायाखै। कमप्लेना लाफिननोबा लाफिन माबार। आंखौ मानहानि खालामदों नोंसोर? आं नोंसोरनि दखानाव थांनानै आंलाय माला बथल बुख्रुबैखो जौ बथल? आरो बिनिसो आंनि फिसाजोखौ धुम्मा पेटा होदों। आं मालाय मानो सिरि थानो बाल? आं मोजाङैनो बुंदों। सम थानायावनो मोजाङै सामलायनोबा सामलाय। आयौ बाला बिदिबा मा खालामगोन? आंखौ बुथारनो नागिरदों? आयौ बाला! आयौ बाला आंखौ एक्सिडेन्ट खालामबाय। आयौ बाला! सोरबा एम्बुलेन्स लिंहरदो, सोरबा 100 कल खालामदो। आयौ बाला! आयौ बाला! आयौ बाला! मा आखल बेलाय? नोंखौथ' जों जेबोखौनो खालामाखै। मा बियो? बे मानसिया एसे खर' गाज्रि बायदि मोनदों आं मेडाम। नोङो नंखाय दायावनो जोंखौ फासायनो नागिरलायबाय नामा दावस्रि? आयौ बेवहाय एक्सिडेन्टसो जादों नामासै? दावस्रि देलाय? ओइ दावस्रि देलाय मा जाखो? आंखौ एक्सिडेन्ट खालामबाय। एम्बुलेन्स लिंहरलाय। एम्बुलेन्सनि नाम्बारा 108। रंबां लिंहरनि। आयौ माथो एक्सिडेन्टसो जानानै दङहाय? ओइ आं एक्सिडेन्ट जाबाय। पुलिस लिंहर। मेडिकेलाव लांलायाबाबो जागोन। ओइ बिदि जायो नामा? थिखांनो र' बांद्राय सिखारलाबायनाङा हारसिंनो। मा खालामबावनो मेडाम? मानसिफोरासो जमा जाफैगासिनो माथो सासे सानै। बे दावस्रि देलाय आंखौ मोजाङै थांनानै थानो होमारनाय नंला। आंनि जिउआव जोंलारि आरो बे दावस्रि देलाय बिसोर मोनफा मोनफा गाज्रि सिमांफोर बायदिसो नुजालागासिनो। आंनि आथिङा बायथारसिगौमोन, हाराया बायथारसिगौमोन, अब्लाबो लांनाङा। जेने थेरेसे बारग'दोंहाय नङाबा थैसिगौमोन आं। दावस्रि देलाय नोंखौ जों एक्सिडेन्टखौनो खालामाखै। नों मानो बेफोरबायदि नंखाय फोस्रावलाबायदों? मा खोथा बुंनाय जादोंहाय? एक्सिडेन्ट जायाबा बिनि स्कुटिया ओरैनो बेलथायगौमोन। मानसिखौ नुवाखै माबायदि जानानै दं? बे जेबो जायाखै, ओरैनोसो खालामदों बियो। बे एक्सिडेन्ट जायाखै, हारसिंनो गोलैलाबायदोंसो। आयौ बाला हारसिंसो गोलैजायोहाय। बिदिबो जायोहाय नुबायना दुम्फाव। नुबायना हांग्रिमोनदि आंखौ बोरै दाय साजायनायदों बे क्लिअपेट्राया। आंलाय मानो हारसिं गोलैलाबायनांगौ जाखो बालनि? आयौ बाला आयौ बाला। दावस्रि देलाय नोंना खामानिया मोजां जायासै। आरो नोंसोरबो बेनि गोदै रावाव दा गोजाव। हारसिंनो गोलैलाबायदोंसो। बरगयारि थौदो। येस मेडाम। ए रा मानसिखौ एक्सिडेन्ट खालामनानै बिदि खालामो नामा? बिदि गारनानै थाङो? डाक्टरनाव लांनांगौ बेखौ उदायाखै? डाक्टरनाव लांबा गावनो लाजिनांगोन। बे एक्सिडेन्टआनो जायाखै, हारसिंसो गोलैलाबायदों बियो। मानो हारसिंनो गोलैलाबायनांगौ जाखो? नोंसोर दावस्रि देलायखौ बुजियाखै बे माबायदि मानसि। बरगयारि गारि स्टार्ट खालामदो। येस मेडाम। आयौ माबायदि मानसि बेलाय? जेबो नङा दे। आयौ माथो जिरायनो हाबायबो मोजाङैनो। आं बांद्राय जेबो जायाखै। बे क्लिअपेट्राखौ रागासो जोंनानै दङमोन आं। माबायदिहाय नोंलाय? है बिदि जायो नामा? ओरैनो गावखौनो नंखाय बेफोरबायदि खालामो नामा? नोंना मोजां जायासै दे खामानिया। आंहा बेखौनो जि रागा जोंफ्लांबाय। आयौ बाला हांग्रिमोनदिया। आंबो बारा मोजां मोनासैहाय। नों बिदि खालामनाङामोन। आयौ बाला रागासो जोंना थांबाय आंखौ दुम्फाव आरो हांग्रिमोनदिया। माथो गाज्रि खामानि मावदों? बे क्लिअपेट्राया आंनि खर'खौ जानो नागिरनायखायनो सिगाङावनो आंनि खर'खौ जानानै लाबाय। आयो जाहाथे क्लिअपेट्राया आंनि खर'खौ जानो हायै बायदि। माबायदि साननानै लादों बेयो क्लिअपेट्राया आंखौ? दावस्रि देलायसो आं, दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय। आंखौ फाव फाथायनानै ओरैनो खैसाराव खोलैनो हायाबा। बेनि थाखाय आंनावबो मुलि दं
मिथिना मोनाखैबा बाथ्रामोन क्लिअपेट्रा मा सानदों नोंलाय आंखौ मा सानदों मेडाम बे दाउस्रि देलाय मुंनि आइजोआ माथो नोंखौ डिस्टार्ब खालामगासिनो दं माबाफोर प्लानिं दङ नामा मेडाम रा बेखौ जेबो खालामद्रायनो हानाय नङा मानसिया रिपर्टारबो जाबायना बेयो दाबायदियाव माबा मोनसे जायोब्ला दाय आंनिथिंजायनो जागोन बेनिखायनो सानै हयै खामानि मावनायानो मोजां मेडाम फंसे बाथ्रा बुंनि आं मा बाथ्रा नोंथाङा रावखौबो एसेबां गियाखैमोन नाथाय दाउस्रि देलायखौ आं बेखौबो गिया नाथाय साननो गोनां जानांगौ जाहैदों बेखौ आं माबा मोनसे खालामनायनि सिगां उल्था बेसो आंखौ माबा मोनसे फसायहोनो नागिरो दिनैबो नुबायना जों बेखौ जेबो खालामा गारानो गावहानो बाइकनिफ्राय गोलैलाबायनानै एक्सिडेन्ट जादों होननानै जोंखौसो फासायनो नागिरदोंमोन आरो मा समाव मा रायलायनांगौ बेजों एसे सानै हयै रायलायनांसिगोन मा थिक भिडिअ केमेराबो खालामखुमानो हागौ औ मेडाम आच्छा ओमफ्राय बे जोंलारिया माब्रै जाखो मेडाम दाथ' एन्टनिय'आथ' जापानावबो थांबाय दा जोङो जेबो खालामथ'नो हानाय नङा बिसोरखौ बेनोथ' जाबाय जों बेखौ जेबो खालामनो हानाय नंला दा जेबो खालामथ'वालासिनो दाउस्रि देलायखौ साननाया मोजां जासिगोन नामा मानो होनोब्ला दा जोंलारिखौ माबा मोनसे खहा खालामोबाबो एन्टनिय'आसो माबा मोनसे जानो हागौ आंबो बेखौनो सानदों दा बिसोरखौ साननायनि लाब गैथ'ला दा आंनि गन्थङावनो जिरायनानै दंबाय दङ बे दाउस्रि देलाया बेखौनो माबा मोनसे खालामनांगोन औ मेडाम लासिंसिंनो मायाव हायाव उन्दुनानै दंबाय थायोब्रा नोंलाय मा जाखांबाय थायोलै नोङा बेनिखायनो नोंखौ बुंदों आं नेवला आं बायदि सिख्लानिफ्राय गोजानाव था आरो रंजा बाजा खुसि खुसि खाम दामबाय था नोंखौ हाबा लाबासो आङो खाम सिफुं जथा दामहोगोन बेम पार्टि पेरेरे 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 दामहोगोन नों सिमां सुजुबाय था अब्लाबो आं नोंनि हिन्जाव जाया बेनिखायनो दिनै आं थैनोसै आरो नोंनिफ्राय आं गोजान जानोसै सोरबाफोर गारिया आंखौ हुख्रुमलाङोबा हुख्रुमलांथोंसै माबायदि मानसिफ्रा नोंलाय मानो इसेबां लाजि गैथारा मानो होननानै बुङोब्ला आं बेबायदिनो आरो नोंखौबो आं फाग्लासो खालामनानै खर' गाज्रि खालामगोन मिथिबाय दाबायदियाव नों आंजों थाबाय थायोब्ला आं नोंखौ मुलि होनानै एन्जर मुलि होनानै बुथारगोन आं नोंखौ एन्जर मुलि होनानैबो बुथारा नोंखौ आं फाग्ला खालामगोन एखनबा हिन्जावफोरखौ नुबानो होसोलाबायनाय खालामगोन एखनबा हिन्जावफोरखौ नुबानो गाबलाबायनाय खालामगोन आं हामगौ नामा होमबानोथ' आंनि लाइफनिफ्राय गोजानाव था नों आंखौ गोसो थोआ होननानै बुंबासो आङो दिनै आङो थांनानै थागोन नङाबा आं थैगोन दे होमबालाय नों थैयोब्ला आंबो थैफागोन मानो होननानै बुङोब्ला जेराव नों गैया बेवहाय आं मा खालामनोब्रा नोंहालाय मानो थैनांगौ जाखो आं हारसिंसो थैगोन दा आं नोंखौ मोथो मोथो आइ लाभ इउ आं नोंखौ सिरि सिरि आइ लाभ इउ आं नोंखौ गोसो गोरबोजों आइ लाभ इउ बेनिखायनो जमा थैगोन जमा हाबा जागोन जमा खिगोन हासुगोन आं लेथ्रा फेथ्रा नोंजों खिया माथो सोर खोन्थानाय जमा जमा खियो हासुयो होननानै मानो होननानै बुंब्ला जायफोरा सैथो गोसोजों गोसो थोलायो बिसोरो जमा जमा खियो जमा जमा हासुयो लाजिरोङिफोरा लाजिनोबो रोङादां लामाफोराव बेफोरबायदि जुनार आखुफोर बायदि देखायबाय थानो गथ'आ मा होनदोंलाय जांखाव नोंहालाय मा जादों दे लामायावलाय मानो दावराव खालामबाय थादों आंहा दुखु जादों नोंहालाय मा जादों नोंहालाय मोनजादोंना मोनलोङाखै मानिथो दुखु जाबाय थायो मोनजाया मोनलोङाबाल' दुखु जायो आरो आंहा दिनै भेलेन्टाइन दिनावबो हौवाखौनो रावखौबो मोनाखै आंलाय हेपि भेलेन्टाइन दे आइ लाभ इउ लाजिनायबो गैया अबेनिबा भेलेन्टाइन दे मानिनो फैदों दिनै इन्डियाया भारत हादरा ब्लेक डेसो फालियो गोसोम सान नों खालि गावखौनो जासोनाय बायदि मोनदोंना गथ' नोंलाय मा मावदों नों मा मावदों आंहालाय खामानि मावखादों मा मावदों आंनि इन्स्टाग्राम पेजाव थांनानै नायहैबानो जाबाय जेराव नुनो मोनगोन दाउस्रि देलाय आंहा दा बांद्राय गोदान फलोवार गैया नाथाय आंहा फोथायनाय दं आंनि सायाव सानसेबाबो आंहा बुरजा फलोवार जागोन आरो आंनि ब्रेन्डनि दख'नाखौ बयबो बायगोन जाय जेरै गोसो बायदि बुंहरो बेबायदिनो खालामनानै हरगोन बांद्राय दाम गोसाबो लाया बांद्राय दाम खमबो लाया बयबो बायनाय बायदि आंहा मिडल बाजेटाव बयनोबो हरगोन आरो आंहाबो एसे प्रफिट जानाय बायदि आं बयखौबो अननानै आङो मिलायनाय बायदि बानायनानै हरखागोन आंनि इन्स्टाग्राम पेजाव थांनानै नायहैबानो जाबाय आं मा मावो नों बायदि हौवानि थाखायनो आं गाबबाय थाया गथ' नों आंखौ मा बुंदों नों मा सानदों गावखौनो बिराद गिदिर डिजाइनार साननानै लाखोना माखो आं गावखौनो जेबो साना आरो आंनि खामानिया फिसाबो नङा आं दा गोदानसो नालाय आं जेसेबांखिनि हायो आं मावदों लासै लासैनो इमप्रुभ खालामलांगोन गावखौनो बिराद गिदिर मानसि बायदि मोननानै लाबाय नों मोननानै लानांसिगोनथ' आरो आं नोंनिख्रुइबो गोजौसिन जाबाय नोंसो
खानाय गोमोमो खखाबाव दाइनोसो दारि थालायनानै गावखौनो बिराद सिख्ला मोजां बायदि साननानै लादों नों हौवा मोजां मोजां नागिरग्रा लाजि गैयै मा बुंदों नों मा बुंदों आंखौ औ महरबो गैया मुस्रिबो गैया आखलाबो मोजां नङा रायलायनायाबो खोनासंथाव जाया खामानि मावनोबो रोङा हौवा मोजां मोजां नागिरग्रा आंखौ बिदि बुंदों हनै नेवला आंखौ बियो नों मानो बासिदोंलै दावदैखौ दावदै बायदि मोजां मानसि गैया आरो बेबायदि बादुलिबो गैया दानो नोंखौ सोबागोन आं मिथिबाय नों बायदि मानसिखौ आंसो बुनानै थांनो हागोन गेदेरसिनखायसो आं नोंखौ जेबो बुंबावाखै आयु आयु मा एसे उल्था उल्था बियो जाबाय हामा गेदेर मानसिखौ बिदि बुंनो दावदैया गोसोनि बिराद साफा मिथिबाय अब्लाबो बियो बादुलिसो जेरावबो जेथिंबो उदायि दुनियानि थङालिसो बियो नुबाय आंखौ मा बुंदों बियो थाम्फै देलाया बे दावसे देलाय फिसाजोआ आंखौ एसेबां गाज्रियैनो बुंबाय दिनैबा हले आं दै गुसुआव गोजोमनानै थैहैगोन थैयालै जाम्बि थैया माबायदि मानसि मारबा बे दावदैया बेखौनो आं बोरै गोसो थैयोब्रा ना बे आंखौ हायदा मुलि होबाय दावदै बानलु बेदां नों फुटपाथनि ओंखामखौ जानो होननानै इसिबां दामि रेस्टुरेन्टाव मानो लानानै फैखो नों मानो होनोब्ला आं फुटपाथनि ओंखाम ओंख्रि जानो हाया होमबालाय मानोथो ओंखाम उखैदों होननानै आंखौ जानो लिंनाय नोङो ओंखाम उखैबाय नालाय बेनिखायनो लिंबाय बानलु बेदां ओंखाम उखैदों थिगानो अब्लाबो इसिबां दामि रेस्टुरेन्टाव बावदोंसो नोंसोर बायदियाथ' बेफोरखौ जेबोखौनो साना अब्लाबो न'नि फैसाफोरखौ एसेबां बाहायलाबायनाङा बानलु बेदां नोंथ' न'आवबो खोन्थायाखैना नोंथ' जापानाव फैदों होननानै बे बानलु बेदाङाथ' न'आवबो खोन्थायाखैहाय बेनावबा फैसा थाखाबा दङना गैया न'निफ्रायबा हरदोंना हराखै मा खालामनो सानदोंथाय बे मानसिया आंहासो गिनाय मोनबाय गोबां सोंलु जाखांदों नङा होमबा जोंलारि आंनि सोमोन्दै एसेबां साननो नाङा अब्लाबो बानलु बेदां नों बेफोरबायदि मानो जब मावदों दे जेरै नोंबोथ' फरायनायजों लोगोसे जब मावदों आंबो बेबायदिनो जब मावदों आंनि आखाइ खरसाखौ आंबो ओंखारहोदों जाबाय दे बानलु ओमफ्राय बानलु बेदां नों मानो जापानाव फैदों होननानै बुङाखै दे न'नि मानसिफोरनो जुदि आं जापानाव फैदों होननानै मिन्थियो अब्लाथ' न'नि मानसिफोरा नोंखौसो नायनो फैदों सानगोन बेनिखायनो आं जेबो खोन्थायाखै मा बे खोथायाबो सैथोथ' आरो जुदि बानलु बेदाङा जापानाव फैनायखौ बिमा बिफाया मिन्थियो अब्ला आंनि थाखायसो फैदों सानमारगोनदां नों जेबो साननाङा जोंलारि आं नोंखौ मालाबाबो खैफोदाव खोख्लैया नों आंनि थाखाय मालाबाबो गाबनाङाबो दुखुबो जानाङा आरो रिग्रेटबो जानाङा बेनिखायनो जेबो टेनसन लायालासिनो दासो फरायबानो जाबाय नों आंखौसो बुंनो फैदों नोङो आंहालाय मा आं गावखौनो सामलायनो हाखायो बे बानलु बेदां आंखौ मानो इसिबां जोंजों नायबाय थादों बेलाय आंहासो बिनि मोखांथिं नायहरनोनो हाला मानो इसिबां नायबाय थाखो बेलाय बानलु बेदां सिखिरिया मा खबर सोर सिखिरि आरो बे सिखिरिखौ आं मानो खबर लानांगौ जाखो मालाय बिरथिंलाबायनायखौ मालाय बिबाराव बादों दंफाङाव बादों आं बे सिखिरिखौ बुङाखैना आं नोंनि लोगो सिखिरिखौसो बुंदों दा सिखिरिया आंनो गेजेर गेजेर फन हरो आरो साननैसोनि उनावनो बेबो जापानाव फैसिगोन मा गासिबो साफा साफा जापानाव फैगासिनो दं बेबो जापानाव फैनो नागिरलायबाय नामा औ बेबो जापानावनो फैनो नागिरदों आच्छा बिदिबा नों जोबोद पपुलार जाबाय होमबा सिख्लाफोरनि नोजोरावबो बयबो नोंनि थाखायनो जापानाव फैनो नागिरदों मा होनबाय थायो बांद्राय खोथा बुंलाबायबाय थानाङा नोङो बानलु मानो इसिबां नायबाय थादों आं बेजों जिरायफानोनो लाजिनायसो मोनबाय आं बोरै बेजों ओंखाम जानांगौ दे बानलु बेदां बोरै माथो जाग्रा बुस्थुआनो दाबो फैया बिदिबा आं हस्टेलाव दरजासो फांजागोन माथो बोरै हाबैनो दे दा 10ता जाबा जेब्लाबो अपसन बि थायो मिथिबाय नों बांद्राय साननाङा ओंखाम उखैदों आराम ओंखाम जाबानो जाबाय नों मा बुंलाबायदों दे नों बेवहाय गोबाव खालामबा जायाना आंहा दा हस्टेलाव सहैनांगौ माथो जाखो आराम ओंखाम जानायालाय गामिनि मानसि फैदों मोजाङै मोखां नायलायनानै ओंखाम जानांगौआ जाबाय दे जाबाय सिरि थादो दाबो ओंखाम होफैला बे बानलु बेदाङा मा सानखो बियो हस्टेलाव हाबैनो मोना होनना बुंनायखौ मिन्थिनानैबो इसिबां बेफोरबायदि जायगायाव लाबोनांगौ ना दा ओंखामखौ 2 घन्टानि उनावसो होफैगोन बे बानलु बेदांखौ ना बानलु बेदां माखौ एसेबां नायबाय थादों नोंखौ आंखौलाय मानो नायदों नोंलाय आंथ' नोंखौ नायाखै आंनि मेगनासो नायदों मेगनानो अख्रा अख्रा नोंखौनो नायबाय थाबायबा आं माथो खालामबावनो आंनि आखायाव जेबो गैया जोंलारि बांद्राय फिल्मनि डायलग मारिनाङा नोङो आब्बार ओंखामा बिहरनोबा बिहरदोसो आंहा 10तानि सिगाङावनो हस्टेलाव सहैनांगौ मा गोथां गोब्राब ओंखाम जानोसै होमबा नोङो दा हाखु दाखु बिहरबा माथो ओंखाम ओंख्रियानो मोननाय नङा आरो बेफोरबायदि मोनफ्राम ओंखाम ओंख्रि आं जानो हाया आंनि थाखाय गासिबो पारफेक्ट जानांगौ जोंलारि जाबाय दे सिरि थादो जोंलारि औ
जेबो नङा मानसियाथ' मानसि आनकम्फर्टेबल खालामखो बेलाय आंखौलाय दिनैलाय आंनि मोखांथिं नाहरबाय थानानै जेबो बुंबाबो दा खोनाखौनो संनाय नङा उल्थासो माबा माबिसो होनगोन मा होनबावगोन आं बे मानसिखौ आरो आंथ' सुइसाइड नटबो लिरनानै गारबोखाबाय दावसे देलाय आरो आं जों बे बुहुमखौ गारबाय होननानै होमबाथ' जोंखौ मानसिफ्रा गोसो थोलायदों सानखागोन आं नोंखौ गोसो थोआखारानो नों बेफोरबायदि सुइसाइड नट लिरनानै फैबाय नों मानसिया मोजां नङा आंनिफ्राय गोजानाव था नङाबा दिगदारसो आसि बेनिखायनो बुंदोंना थैनाङा होननानै नों थैबा आंबो थैगोन गोनां जायोब्ला आंनो बारजोंगोन दैयाबो जि गुसुथारलै ओइ गोसोमबोन्दा नेवला थिंख्लि उदै आखाइ माराम नाफाम मोखां बोरमा सिखाव बोरमा गुन्थुथ्रि बायदि गन्थं लानानै सैमा लान्जाय बायदि मोखां आलु खामनाय गेसाव फान्थाव खामनाय गेसाव मोखां जेरावबो उदैया साला आंखौ थैनायावबो डिस्टार्ब खालामग्रा गेसाव गोफोन नों मानो आंनि गोदनायाव आलायनानै थाबाय थाखो मा खालामदों नोंसोर बेवहाय जों सानैया थैनो नागिरदों मा गोदाव सोराव एफा गुसुआव दैमा खाथियाव मानो थादों नोंहालाय बे दैमा सेरावलाय मा मोनफैदों आंनि कन्स्ट्राक्सननि खामानियानो बे दैमा खाथियाव सोलिगासिनो बेनिखायनो एखनबा बार जानो फैयो आं मोनाबाबो नोंसोरलाय मा मोनदों बेवहायलाय थैनो फैदों जों धोद बेफोरबायदि समाव बेफोरबायदि धेमालि बुंनो हामा जों धेमालिबो बुङाखै मिथिबाय ना बेनिखायनो गोदाव सोराव बाथ्राफोरखौ दा बुंलाबाय आच्छा थैनोसो नागिरदों होमबा नोंसोरो आं थैनो गोसो गैयामोन नाथाय दावदैया थैनो नागिरनायखायसो मानि थाखाय एसेबां दुखु नोंसोरालाय आंहा नोंनि फंबायखौ मोनैनि थाखाय आरो नैबे गोसोम बोन्दा गान्थुराया आंखौ मोनैनि थाखाय आच्छा बिदिसो होमबा आयौ जोंखौ बिदि बुंनानैनो थांबाय बियो जोंखौ बासायनो नागिरखो ना जोंखौ मोजाङैनो बुजायखो रावबो दानि जुगाव रावखौबो सिरियास लायालै बेनिखायनो थौदो थैनाया केन्सेल खालामदो आं थैगोन जेब्लासिम जिउ थागोन अब्लासिम आं थैबायानो थागोन मा होनखो दावदैया थैनो नागिरदों बे थैलाय उजिलाय थैबायानो थायो आरो बियो उजिफिनबायानो थायो बेनिखायनो बेखौ टेनसन लानानै लाब गैया जाय फाराफारि जानो होयो थैनो होबाय था बाखि आंहा एपिसडखौ माबोरै गोलाव खालामनांगौ आरो माबोरै दैलि भिडिअ लाबोबाय थानांगौ बेनिसो टेनसन ना मा बुङो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै बाय